No puto siri. Ya, pro do, pro. No. Ya, pro be. জাতীয় সঙ্গীত শুরু করো। Vindra Himachal Ganga Uchala Jala Vitaranga Tava Shubha Name Dhage Tava Shubha Ashish Mage Gahe Tava Jaya Gata Jana Gana Mangal Dhayak Jaya Hai Bharat Bhagya Vidata Jaya Hai Jaya Hai Jaya Hai Jaya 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 Hai जों दिनै भारत हादरनि बोसांमानि बागै भारत हादर यगमानि बिसि स्निसिदक बिसि ओ आफ्रिकामानि साल पालाय दङ बिसि स्निसिबा बिसि पाइमानि बिसि यगमानि साल बिसि स्निसिबा माने 75 बছর तम जे पालायमानि रगैनाय हायं भारत हादर पालायजागि दङ आजादी का अमृत महोत्सव ओ अमृत महोत्सव नरगै भारत हादरनि फासिंतै ताकलाय नखा सालताम दासा रमै 13 14 15 आगस्ट पालायजानि साख्लायजागमानि बेलाय खाथुं खाजानि बिसिंतै चिनि हास्टेव पालायजाखा आबहायखायनो जों अल त्रिपुरा ककब्रक मिडिया फोराम जों भारत हादरनि संबिधाननि फोर्थ पिलार डेमोक्रेसी कायसा कान्ट्री ओ फोर्थ पिलार नि कायसा कत्तर भूमिका दङ आ भूमिकानो पालन खायनि रगै जों भारत हादरनो सम्मान दङ ताई जे नांमानि सोग बरम रुइ जों पालायनाय जावो अ पालायनायमानि बिसिंतै जों गोबां मा कक साजांनाय दङ तामहिनबा जों दिनै अ जे अ हाव माइकाय जाय दंमानखा अ हाव दिनै मोनैयै थांनाय सुखायमानखा जों दिनै खापांनि ककनो खलासा खायसायमानखा एकटानो कारणे जरा कायसा जों 200 बছর बिसि रमै भारत हादर फातारनि बरग्रक शासन खाय दंफायबायमानि अ जे शासन खाय दंफायबायमानि आबोबाय चिनि गोबां बरक सातक जाखा बरक चिनि हानि सम्पद न लुटिवै अरनि हानि गोबां राबार कायो अरनि गोबां मा सम्पद खुर अबाहाय खायने बरक न सामुंग थेपावै बरक यूज खालायने रां आजिनानि सिबिन बंनि उद्देश्य दंमानि आबाय खाय त्रां दंमानि न अ हानि बसारक भारत हानि बसारक शैलिया अ शैलियानि बोथायनो जतर खरांथि साना जेंखा खरांथि सानाय रकनि बिसिङो राजनैतिक नेता आरनि बिसिङो जाहाज सामुं तांनाय निनि थेलागारि सनाय निनि गारि चालकनाय निनि गोबां मा सैनाय खायनाय आबोबाय बाक्सा जतनिसे कतर सामुं तांखा कक्तमा थुमनाय रक भारत हादरनो फियकथानि कक्तमा थुमनाय रकनि सामुं किसा हनि मानया तामहिनबा आ जराव ताबुन हाय मोबाइल करै ताबुन हाय टीवी रक आसुं नक नक करै फियाबा कक्तमा पेपार न्यूज पेपार सैमानि बिसिंतै बरकनि बोखाव सिसारखा जे जों सातक जागै दङ जों यगना नांगौ जों आफ्रु जे बोसो खाकतर ओंखाना इंग्रेज रक यागो सिलायथि जाक निनि कामि बसखांथै नखला बसखांथै देनि लाइसि दङ आ जरा फानो खाकतर गोबां मा आसायखा चिनि राजा राम मोहन राय संहाय माने तामसे बंनि संबाद कुमुदी निनि रग पत्रिका आबुलबर दा बेंगल गेजेट निनि रग गोबां मा पत्रिका अंखरमानि बिसिंतै अ पत्रिका सगिया हमबार साप्ताव कासिफानो सगिदि बरनि थानिव जों जे सातक जागै दंखा अबनो पुइतो खलाय रेखा जों अबनो यगना नांनाय आ समाय जत तंनाय सिसारि रेखा अबनो मीडियानि सामुं भारत हादर जों अबाहायके यग लाइफ मानि पूर्व फानो इंग्रेज रक जरा कायसा इ 15 तारिख आगस्ट 1947 बिसिओ याकारि थांनायनि बाद दमांखा तामहिनबा आरो गोबां बरकनि चबा साफुलजाक आबहाय चबा सेंग्रा खानि रकनि गोबां मा बुमुं नरक नेताजी सुभाष दिनै जों गान्धीजी आमनो कारिबाहानि अर गोबां मा सरोजिनी नायडू चिनि गोबां मा सेंग्रा रकनि फटो रैबो जों बेयाव पालायनायो फियाबा जों बरनो तिनि मइतो खायो हानि बागै जे बरक चबा खालायखा बरनि बागै जों खरक बमैनाय खलमो बरनो तिनि जों बरमबाय मइतो खालायो बंनि थैमानि बरनि थैरोमानि मागना ता थांथों जों बरनि थैनि बिनिमयनो तिनि अर अबाहायके गोथां तंलायमानखा हामै साबै ताङै ति थांनानि हानमानखा अबाहाय खायनो बसकां सालाबो बर जे फियक कालांखानो जों यग जा खाया जों जदि अबनि फियगै कालांमानि न मथाङै तलांना बागै कायसे कक साजमा दङ राजा आंनानि मटर थुमनानि कलायसा किन्तु अ मटरनो तुइनानि बेलायखेनो
जों जाल कतर आबाहायनो जों ओ यक जाक भारत न मोथाङै थांनायनि बागै सिनि बेलायथे खालायखे कतर दङ आबाबाय जों खालाय माने बिसिनि सिनि गोथां दङै थांनानै सिनि नेक्स्ट जेनेरेसनाव मोथांनायनि बागै दाबुनो जों सिजागनानै बासानानै नांगौ आबोनि बागैनो जों कक्टमा थुमनाय रगबो अ सालनो पालायो सिनि अ सामुं खालाय माने बिसिनि लुकरक सिजाथों वान सकथों नक बायथों अबाहाय केबो सातक जागै दंखे केबो न सातकनानै सेप्तारथों आबाहाय केनो जों बसकं सालाबो सामुं तांनाय तिनि यक माने साल अबाहाय के बिसि सिनि सिबा पुंबा हायनो गोरों बिसि लगै दंथों तेबो यक या खरक यक नानि ओंथों सातक जागै दंनाय रक यक नानि ओंथों अ सालनि कक कचार मुंगम हाय कचारैनो तिनि यक माने सालनो पालायमुं ककदार माने आंगरनो कक खलपका जतनो हामबाय भारत हागतरनि यक जाक भारत तेबो आयोग लक थुं जतनो हामबाय।